खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय मोनसे भिडिअआव चेन्नाईआव जानाय गोबां अखा हानायनि जाहोनाव राजथावनिया गाज्रि जानायनि जाहोनाव कारफोरा बोहैलांनाय नुनो मोन्दों। बे समाव भारतारि बोथोर बिगियान बिफान IMDनि बादिब्ला रबिबारखालि बंग लैथोनि सायाव मोनसे गोथौ डिप्रेसनआ मोनसे बारहुंखा मिसांगआव गोख्रोंसिन जायो आरो दिनै 5 दिसेम्बरनि सानजौफुनि गेजेराव तामिलनाडु बोरिमाखौ बारनो हागौ होनना सांग्रांथि खालामदों। बोथोर बिगियान IMDआ जेराव 80 निफ्राय 90 किल'मिटार घन्टायाव 100 किल'मिटार गोख्रैथिजों बारनाय बारनि गोख्रैथि दं होनना बोथोर बिगियाना फोरमायदों। चेन्नाईनि मुंदांखा मरीना बीचआ रोजा अखा हानायनि जाहोनाव दैबाना जादोंमोन आरो माउन्ट र'डनिफ्राय मरीना बीचसिम लामाफोरा गोब्राब दै लोमसावनायनि जाहोनाव होथेजादोंमोन। तामिलनाडु सोरखारा बारहुंखाखौ नायनानै दिनै मंगलबाराव चेन्नाई, चेंगलपट्टु, कान्चीपुरम जिल्लाफोराव रायजोआरि बन्द फोसावदों। मैया फुंनि 8:30 रिंगायाव बारहुंखा मिसांगआ चेन्नाईनिफ्राय 90 किल'मिटारसो सानजा-सा-सानजायाव थानाय मोनसे गिख्रंथाव बारहुंखायाव महर लायो। मोनसे रायजोआरि जिरायनाय सानखौ मावख'आरि महरै फोसावनाय जादों, जायनि फिथाय महरै गासैबो सोलोंथायारि फसंथानफोर, सोरखारि मावख'फोर, रायजोआरि मावथांखिफोर, निगमफोर, बर्डफोर, बेंकफोर आरो राङारि फसंथानफोरखौ बन्द खालामनाय जादों। नैथि रादाबाव दं गसाइगावनि बाबुबिलआव मैया BTR सरकारनिफ्राय आइजोफोरनो चेक राननानै होदों। मख'नो गोनांदि BTR ओनसोलनि रायजो राजाफोरखौ रांखान्थियारि बिथिङाव जौगाहोनांगौखौ नोजोर लाखिनानै आथिखालनि BTR सरकारा अनसाइ बिथांखिनि गेजेरजों माखासे आइजोफोरनो राङारि अनसुंथाइ हेफाजाब होबोनाय बादिनो मैयाबो गुमा बिमाबनि सिङाव थानाय बाबुबिल कमिउनिटि नब्लाङाव आइजोफोरनो अनसाइ बिथांखिनि गेजेरजों सासेयाव 5,000 राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होनाय जादों। बे चेक राननाय हाबाफारियावनो गसाइगाव बिधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारी, BTRनि मावफुं सोद्रोमा उइलसन हांसदा, गुमा बियाबनि TCLCC मासिगिरि नुर आनसारी बिथांमोनजों लोगोसे UPPL दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों होनना मिथिनो मोन्दों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो BTR सरकारा रांखान्थि बिथिङाव आइजोफोरखौ जौगाहोनो थाखाय माखासे फालांगि खालामनो अनसाइ बिथांखिनि गेजेरजों BTR सरकारा बेबादि राङारि अनसुंथाइ होनाया जोबोद बाख्नायथाव जादों होनना BTRनि मावफुं सोद्रोमा उइलसन हांसदा बिथाङा प्रमद बर' बिथांखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बाख्नायो। थामथि रादाबाव दं आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगुआ समबाराव मिथिहोदों दि हादोरसायाव गुण'त्सवनि मोनथाम खोन्दोआ 3 जानुवारि 2024 निफ्राय जागायगोन। गुण'त्सवनि गिबि खोन्दोआ बरपेटा, बजालि, हजाइ, करिमगन्ज, कामरुप, कार्बि आलं, क'क्राझार, लखिमपुर, नगाव, शिबसागर, साउथ सालमारा, मानकासार आरो उदालगुरिजों लोगोसे मोन 12 जिल्लाफोराव खुंफुंजागोन। गाव आनजाद नायनायनि अक्ट'खौ 3 जानुवारियाव थि खालामनाय जादों। फारसेथिं बायजोआरि आनजाद नायनाया 4 निफ्राय 6 जानुवारिसिम खालामनाय जागोन। फैगौ खोन्दोआ मोन 13 जिल्लाफोर फारियै बाक्सा, बिश्वनाथ, चिरां, चराइदेव, धेमाजि, धुबरी, गलाघाट, हाइलाकान्दि, जरहाट, कामरुप मेट्र', सनितपुर, तिनसुकिया आरो तामुलपुराव 9 जानुवारियाव गाव आनजाद नायनायनि खालारखौ थि खालामनाय जागोन। बेराफारसेथिं 10 निफ्राय 12 जानुवारिसिम बायजोआरि आनजाद नायनाय जागोन। बेनि गेजेराव गुण'त्सवखौ फेब्रुवारि दानाव बङाइगाव, दरं, डिब्रुगड़, गवालपारा, काछार, नलबारि, मरिगाव, डिमा हासाव, माजुलि आरो सोनाब कार्बि आलंआव खुंनाय जागोन। स्लेब इभालुएसनखौ खालामनाय जागोन।
ब्रैथि रादाबाव दं आसामनि बिजनीयाव समबारखालि गंसे दावबायारि बास आरो गंसे 14 साखायारि ट्राकनि गेजेराव सौग्रावलायनायाव सा 10 सुबुंफोरा जखम जायो। बे जाथाया वाइगावनि माहारियारि राजालामा 27 नि खाथियाव जादोंमोन। सुलुंनि बादिब्ला सा 40 सुबुंफोरजों दावबायारि बासआ बरपेटा फारसे थांगासिनो दंमोन जेब्ला बियो उनथिंजायनिफ्राय 14 साखायारि ट्राकजों सौग्रावदोंमोन, जायनि उनाव सा 10 सुबुंफोरा जखम जायो। बास ड्राइभारनि बादिब्ला बासआ हरखाबै आगसिथिं गिदिङो, कन्ट्रल खोमायो आरो ट्राकखौ सौग्रावो। बे समावनो गेरुकाबारि पुलिस थानानि पुलिसआ जाय जायगायाव सौहैयो। गोख्रैनो जोखोम जानायफोरखौ काजलगावआव JSB सिभिल देहा फाहामसालियाव दैथायहरो आरो सानै गाज्रि थासारिखौ लाबोयो होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।